दिनै दल संगठननि खोथा गैया एसे बर' सेन्टिमेन्टखौ लानानै बर'नि सासे दैदेनगिरि हिसाबै बिथांखौ माने बख'नायनि दायित्वआ साफ्रोमबो बर' रायजो राजानि दैदेनगिरिफोरनाव दङ। आगोलावबो जों बुंबोबाय थादों जे बर' आरो हारसानि गेजेरावहाय गोबां फारागथिखौ जों नुबोबाय थादों नांनायनि गेजेरावबो। गासै खौरांगिरि नोंथांमोननिसिम आंनि गाहाम हामलायनाय आरो सिबिनायखौ जासिग्रोबाय, लोगोसे गासै नायगिरि बिथांमोननिसिमबो आं सिबिनायखौ थाग्रोबाय जे दिनै जों गासैबो मिथिखाबाय जे थांनाय हनारेबल हाइ कर्टनि जे जाजमेन्ट होनाय जोंनि डिआर नाब्ला सारनि लोगोसे जोंनि गासै दैदेनगिरिफोरनि जों बिथांमोननि सायावनो दिनै बे प्रेस मिटखौ लानाय जादों जे थांनाय 30 जानुवारि 2019 मायथाइनि जे CBI स्पेशल फास्ट ट्रेक कर्टआ जोंनि प्रेसिडेन्ट डिआर नाब्ला सार लोगोसे जोंनि गासै लिडार आरो केडारफोरनि सायाव जे जिउनि जोबथा साजा होदोंमोन जों बेखौ फिन हनारेबल हाइ कर्टआवहाय जोङो मोजां मोनसे जाजमेन्ट मोनगोन होननानै जोङो हनारेबल हाइ कर्टआव होनाय जादोंमोन। नाथाय थांनाय जे दाखालिनि जे फाइनाल जाजमेन्ट 26 तारिखनि बे जाजमेन्टआ जोंनि गासै एक्स एनडिबिजों लोगोसे जोंनि गासै बर' माहारिखौनो सोमोनांथाव मोनसे थासारियाव लाबोदों। मानो होननानै बुङोबा जों दिनै लुबैयाखैमोन जे बिथाङा सासे सागानगिरि हिसाबै बेबायदि सेम CBI फास्ट ट्रेकनि कर्टआ जे रायखौ होदों हाइ कर्टआबो बे रायखौ होनाय। मानो होननानै बुङोबा दिनै मोनसे सेसन कर्टफोरावहाय मोनसे जाजमेन्ट होयोब्ला बेखौ बिजिरफिननो फिन हाइ कर्टआवहाय मोनसे नियम बायदियै हय मोजाङानो जा हय गाज्रियानो जा बेखौ मोजां राय मोनगोन होननानै बयबो आसा खालामो। नाथाय दिनै जों जे सुक्तिनि उनावबो जे सासे सागानगिरिखौ बेबायदि जिउ जोबथा साजा होनाया बे जोंनि गासै एक्स एनडिबिखौनो लोगोसे बर' हारिखौनो लाजि फोनांनाय बायदि जादों। बेनिखायनो जों गासै एक्स एनडि हिसाबै जों सोंखारियो दायो जोंनो बेखौ गोदानै मबे राहायै मा खालामनाय जायो जों बेखौ लुबैफिनदों। मानो होननानै दिनै जों जुदि बुंनो थाङोब्ला सेसन कर्ट आरो हाइ कर्ट दिनै हाइ कर्टआनो जोबथा जाबाय। बे हाइ कर्ट जोबथायावहाय दिनै जे गोदान मोनसे जों जाजमेन्ट मोनफिनगोन बेबो साननो गोनां बाथ्रा। बेनिखायनो आं लुबैबावदों जेरैखि जाया जोंनि दैदेनगिरियानो जा जोंनि गासै बर' माहारिनि सुबुंफोरानो जा जों गासै खौसेयै मोनसे गारां बोफिननानै जोंनि डिआर नाब्ला सार लोगोसे जोंनि गासै एक्स एनडिएबिनि जोबथेसालियाव थानायफोरखौ जों उदां खालामफिननांगौ। बेखिनिखौनो आङो सरकारनि सायावबो आं आपिल खालामो। रायजो सरकारावबो बर'फोरनि सरकार होनबाबो बांद्राय बुंनाय जानाय नङा। बिटिआरआवबो बर'फोरनि सरकार सासे सागानगिरिखौ जे फिन जोबथेसालियाव लांफैनानै लाइफ सेन्टेन्स होनायनि सायाव नंगौ बेयो मोनसे दुखुनांथाव आरो लाजिनांथाव बाथ्रा जे सरकार थासेयावबो जों दिनै सासे सागानगिरिखौ उदां अख्राङाव लाबोफिननो हायाखै। खोबैनो दुखुनांथाव बाथ्रा। नाजादों नङा नाजादोंमोन बिथांमोनाबो हयथ' नाजादोंमोन जानो हागौ, नाथाय रिजाल्टआ पजिटिभ जायाखै। दा मा खारनाव पजिटिभ जायाखै जोंबो बेखौ मिथिस'नो हायाखिसै। मानो होननानै बुङोबा जोङो दानसे दाननै दानथामनि सिगाङाव मोनथिबोदोंमोन जे हाइ कर्टआवहाय मोजां मोनसे रिजाल्ट मोनगोन, पजिटिभ जागोन। नाथाय दिनै राय होनायनि उनाव माबोरै नेगेटिभ जाखो जोंबो बेखौ जोबोद आसरित मोनदों जे माबायदि पजिटिभ लाइनाव खारनाय जिनिसा मारै नेगेटिभ जाहैफिनखो। प्रमद बर' बिथाङा जे मोनफ्रोमबो मिटिं बा कनफारेन्सफोराव बुंबाय थायो दिनै एनडिएफबिनि समायसाफोरा समाधा जाबाय, रन्जन दैमारि बिथाङाबो गसङो होननानै बुंबाय थायो। बिनि सायाव मा बुङो? दा बेनो जुदि थारैनो बुंनो थाङोब्ला जा खामानि मावदों मावनाया पजिटिभसो ओंखारनांगौमोन रिजाल्टआ। दा नेगेटिभ ओंखारनायाव जोंहा गासैबो बुंनो गोनां जादों जे मानि थाखाय रिजाल्टआ पजिटिभ ओंखारदिया। जों जुदि थारैनो बुंनो थाङोब्ला गासिबो
दायफोरा हयथ' जोंनि दैदेनगिरिफोरनावनो गोग्लैजोबगोन ना मावनायासो लेहेम जादों ना माबाफोर थालांबावदों बिनि सिङावहाय आन्दोआव माबाफोर दंबावो नामा होननानै आरोखि दा जों एक्स एनडिएफबि हिसाबै बेखौनो लुबैदों सारखौ बख'नायाव गासैहाबो गोग्गोम मोनसे थांखि लानानै गोग्गोम मोनसे राहा लामाजों बिथांखौ जेरैखि जाया जेलनिफ्राय ओंखारहोफिननांगौ मोनसे राहा नुनो मोनो बिथांनि न्यायनि थाखाय सुप्रिम कर्ट आरो अनारेबल प्रेसिडेन्टनि गेजेरजों बिथांनि न्याय मोननांगौनि थाखाय नोंथांमोना आपिल खालामनो सरकारनि फारसे खावलायनो सानदों थारैनो राहाया दङ राहा गैया नङा नङा नाथाय जों बिनि सिगां आं बेखौसो बुंनो लुबैदों जे जोंहा दिनै आसामनि जे CM सार हेमन्त बिश्व शर्माजोंबो मोजां खाथि सोमोन्दो दं प्रमद बर' सारा लोगोसे जोंनि BTR सरकाराव एसेब्लाबो सारनि सोमोन्दै गासैबो मिथिखागौ सासे सिगनेटरिस हिसाबै दिनै हेमन्त बिश्व शर्मा बिथाङाबो मिथिखागौ सासे सिगनेटरिस हिसाबै डिआर नाब्ला सारा बेवहाय सागान होदों थांनाय जे थार्ड सुक्ति नाथाय जोङो बेखौसो लुबैदोंमोन जे जोंनि सरकार थासेयावबो रुलिं थासेयावबो एसे मोजां सोमोन्दो थासेयावबो जों खाथियाव थानाय जोंनि सरकार थानायावनो जों हाइकर्टनिफ्राय आसामनिफ्राय जों रेहाय खालामनो हायाखै नाथाय जों बेखौ दिल्ली बादियाव जोंनि सुप्रिम कर्टआवहाय माबायदि मोजां राय मोनगोन होननानै जों आसा खालामनो हायो गतिके बेखौहाय जों मोजां मोनसे राय मोनगोन होननानैबो जों बेखौ आसा खालामनो हाया नोंगौ दिनै प्रेसिडेन्टआवबो एपिल खालामनो हायो नाथाय बियो उननि बाथ्रा दिनै जोङो इसेबां सासे सागानगिरिखौनो जुदि रायदान होनानै सेम बहल लाखिफिनदोंब्ला जों उनावहाय आरो मा मोजां आसा खालामनो गतिके जों बेखौ मोजां आसा खालामनो हाया दा नोंथांमोननि बन्द फोसावनायखौ नोंथांमोननि दैदेनगिरि गबिन्द बसुमतारियानो बुंबावदों जाय आयेनखौ मानिया बिथांमोनासो बन्द होदों बुंबावदों अब्ला बे मोनसे दुखु गोनां फोरमायनो सानो नामा बेनि बन्दनि खेथ्रआथ' जेरैबायदि बन्द होदोंमोन बियो मोजाङै पिसफुलि जानानै थांदों दा बेखौ जाय बिथांमोना हयथ' कमेन्ट होदों बिथांमोननिफ्राय बिनि फिनखौ लायोबा साबसिन जागोन होननानै आं बेखौ सानो दा बे बेलायाव नोंथांमोना जिथुके मोनसे समाव खौसेयैनो नांबोदोंमोन नाथाय समफारि लानानै नोंथांमोना फेक्सन महरै गावबोदोंमोन दिनैनि समाव नोंथांमोना मोनब्रै फेक्सनजों खौसे गसंनानै डिआर नाब्लानि थाखाय भइस राइज खालामगोन नामा नंगौ थारैनो जों दिनै खौसे जानानै जों रन्जन दैमारि सारखौनो उदां अख्राङाव लाबोफिननायनि लोगोसे जोंनि गासै जोबथेसालियाव थानाय बिथांमोनखौ जों उदां अख्राङाव लाबोफिननायनि जोङो जयैनो जों नाजादों जेसेबां हायो जोङो एक्स एनडिएफबि हिसाबै जों नाजालांबाय थागोन जों थि खालामखाबाय जों जयैनो खामानिखौ मावलांगोन मैयानि समाव बिटिआरनि गाहाय खुंगिरिजों लोगोसे माखासे एनडिएफबि दैदेनगिरिखौ लानानै आसामनि सिभिल एडभकेट जेनेरेलजों सावरायदों जे बे केसखौ लानानै सुप्रिम कर्टआव टेक खालामनाय जागोन होननानै बेनि सायाव माबाफोर फोरमायनो नंगौ जोंबो नुदों फेसबुकनि गेजेरजों बिथांमोना एडभकेट जेनेरेलखौहाय लोगो लाहैदों दिनै फाइनाल जाजमेन्ट होनायनि उनाव सानफ्रामबो दैदेनगिरिफ्रा गोसोआव नांदों निस्सय जाखागोन बियो दिनै एक्स एनडिएफबिल' नङा सारा बर'फोरखौनो मोनसे फोजाखांफिननाय मोनसे इस्यु जादों सेन्टिमेन्टेलाव नांदों बेनिखायनो दिनै मोजां जादों बिथांमोना जे पदकेपखौ लादों जुदि आरो थारैनो बख'बावनो हायोबा आरो बिथांमोनखौ हयथ' बयबो बाख्नायगोन आं बेखौनो लुबैदों जोबनायाव नोंथांमोननि दैदेनगिरि रन्जन दैमारिखौ लाबोनाय समाव खाख्रबनानै लाबोदों बिथांखौ मान होनानै लाबोनाय जायाखै जेब्ला अरबिन्द राजकुमारमोनखौ सिटिमोनखौ बिथांमोनखौ लाबोदोंमोन अब्ला बिथांमोनखौ बरायनानैसो लाबोदों आर'नाइ बा गामसा फालि सोलायनासो लाबोदों दा बिनि नोजोरजों नायोबा बर' माहारिखौ गमामायैनो आसामनि सुबुंफोरा बिमा बाथुलनि नोजोरजों नायमारो नामा बिथांखौ जेब्ला हमनाय जादोंमोन नोंगौ जों बयबो नुदों टिभि चेनेल इलेक्ट्रनिक मिडियानि गेजेरजों बिथांखौ उनजोंहाय खाख्रबनानै लानानै फैदों जों आगोलावबो जों बुंबोबाय थादों जे बर' आरो हारसानि गेजेरावहाय गोबां फारागथिखौ जों नुबोबाय थादों नांनायनि गेजेरावबो दिनै बुङोबाथ' गोबांखौ बुंनो हायो नाथाय आं थोंजोङै बेखौल' बुंनो हास्थायदों
डिसक्रिमिनेसना जाबोबाय थादों। दा दिनैनि जे प्रेस मिट होनाय बे दाख्लै थांनाय जे जोंनि फाउन्डार प्रेसिडेन्ट जे रन्जन दैमारि सारखौ जे जोङो मोनसे हारिनि गेजेराव मोनसे दुखुनांथाव आरो सोमोनांथाव मोनसे जोंनि गेजेराव माने जेबायदि राय होबाय थैजासिम जोबथेसालियाव बिथाङा दिनै थानांनायनि मोनसे राय होबाय, बिनि सायाव जोङो एक्स एनडिएफबि हिसाबै जोबोरैनो दिनै दुखु मोनदों आरो समग्र जोंनि बर' रायजो राजाफ्रा दिनै सासे हारिनि थाखाय नांसोमबोनाय, हारिनि थाखाय थैथां जुजिबोनाय आरो दिनै जोबथारनायाव सासे सिगनेटरिस हिसाबै दिनै बिथाङा दिनै फैसेयावबो दिनै बिथांखौ जेरैबायदि मोनसे मा होनो बिथांनि केसखौ नर्मेलाव दिनै लाबोनांगौमोन, जों समग्र बर' रायजो राजा आरो दिनै एक्स एनडिएफबिफ्रा दिनै आसा खालामदोंमोन, खिन्थु जों आसा खालामनाय बायदि दिनै बिथांनि राया दिनै जानानै फैयाखै। दा बिनि सायावनो जों दिनै आं खावलायनो सानदों जोंनि जेसेबां दैदेनगिरिफोर दं, अर्थात जोंनि जे बिटिआर सरकार बा दिनै जोंनि बर'फोरनि गेजेराव जेसेबांनाखि दिनै संगठनफोर दं, दिनै सासे बर' हारिनि सासे दैदेनगिरि हिसाबै बिथांनि बख'नायखौ जाहाथे बिथांखौ जोङो दिनै मोनसे बख'नायनि उदां अख्राङाव लाबोनायनि जे माबाफोरखौ सावरायलायनानै जाहाथे नाजालायो, आं बेखौ खावलायदों। जाहाथे बेवहाय खुनु मोनसे मा होनो पार्टि थार्टिनि खोथा गैया, दिनै दल संगठननि खोथा गैया, एस ए बर' सेन्टिमेन्टखौ लानानै बर'नि सासे दैदेनगिरि हिसाबै बिथांखौ माने बख'नायनि दायित्वआ साफ्रोमबो बर' रायजो राजानि दैदेनगिरिफोरनाव दङ। बेनिखायनो आं बयखौबो खौसेथि आरो मोजां सानलायनायनि गेजेरजों बिथांखौ जोङो दिनै बख'नानै लाबोनायनि दिनै थिरांथा मोनसे जों लानांगौ आरो जेनोखि प्रसेसजों दिनै बिटिआर सरकारा मैया जे सावरायहैदों बेखौ जों बरायदों आरो बिथांनि गनायनि जे प्रसेसखौ जुदि बिटिआर सरकारा लाबायब्ला दिनै बिथांमोना मोजाङैनो मोजां मावलांनांगोन आरो मावगोनखौ जों दिनै आसा खालामदों। आरो बिथांनि जेनोखि दिनै फाउन्डार प्रेसिडेन्टजों लोगोसे जेसेबां जोंहा दिनै जेलाव दं, बिथांमोना एखे लगैयैनो जाहाथे गबोनो माने उदां अख्राङाव फैफिननो हायो, जों बेखौ लुबैदों।